हेलो लोगोफोर बे भिडिअआ आंनि नोजोराव जोबोद इम्पर्टेन्ट नाथाय नोंथांमोननि नोजोराव बिसिबां इम्पर्टेन्ट माबायदि इम्पर्टेन्ट नंगौना नङा बेखौ नोंसोर रायहोसिगोन नाथाय जायहा आंनि मेन्टेलिटिनि मानसि अब्ला बिसोर मिथिनो हागोन बे भिडिअआ मानो इसिबां इम्पर्टेन्ट बे भिडिअआ जोबोर इम्पर्टेन्ट जायफ्रानाखि मानि नेगोसिएशननि सोमोन्दै मिथिनो लुगैयो माने फैसाखौ जोङो माबायदि जोङो नेगोसिएशन खालामनांगौ सालारि माबायदि नेगोसिएशन खालामनांगौ सालारि नङा एक्चुअली मानि नेगोसिएशन सालारि बुङोब्ला एसे जबनि बेलायावसो थांसिगोन होननाय बायदि मोनगोन मानसिफ्रा मानि नेगोसिएशन जोङो माबोरै खालामो माबोरै खालामनांगौ एक्जेक्ट राइट वेआ माबायदि बे भिडिअआव जोङो मिथिनो थाखाय एक्चुअली आंबो बे फर्मुलाखौनो बाहायोमोन आं डाइरेक्ट टु द पइन्ट खालामनोसै बेयाव जोंनि लाइफआव सालारि नेगोसिएशन मानि नेगोसिएशन खालामनो थाखाय मोनबा माबाफोर दङ मोनबा जोंनाव खामानिफोर दङ जायखौ जोङो जोंनि फैसाया बे मोनबा जायगायाव थांबाय थायो मोनबा जायगाया मा नोंनि इनभेस्टमेन्ट माखासे गोबां मानसिफ्रा इनभेस्टमेन्ट कर्परेसन गैखाया बेनिखायनो नोङो फैसाखौ बे मोनबा जायगायाव माबोरै राननो बेयावहाय थांगोन आरोखि बेयावहाय बे भिडिअनि गेजेरजों जोङो राइटलि कारेक्टलि जोङो मिथिनो थाखाय नाजागोन मोनबाया जाहैबाय इनभेस्टमेन्ट एक्सपेन्सेस थायोना नोंनाव बेनिफ्राय नोंनि फेमिलियावथ' हरथारनांगौ बेनिफ्राय नोंनि सक दं ना सक जाया नोंनि डिजायारमेन्ट नोंनि गोसोनि लुगैनाय गाननाय जोमनाय गासैबो पार्टि बायदिसिना ना लास्टआव नोंनि सेभिं दा जोङो बेखौ माबोरै राननो ना जोंनि फैसाखौ जोङो बेयाव माबोरै राननो बिसोरना खोथाया दा बेखौनो जोङो नैबे भिडिअनि गेजेरजों पुरा जोबोर मोजाङै जोबोर सिम्पल जोबोर साधारन जाहाथे बयबो बुजिनो हायो बयबो मिथिनो थाखाय हायो जायफ्रा रोंथारा बिसोरबो मिथिनो थाखाय हायो बेबायदि आङो बे भिडिअआवहाय बुजायगोन बेनिखायनो नोंथांमोना हायोब्ला नोट्स खालामना लानाया बिराद इम्पर्टेन्ट जानो हागौ नोंथांनि सालारिया गोबां रोखोम जानो हागौ नोंथांनिया आलादा जानो हागौ सोरनिबा आलादा जानो आंनि सालारिया आंनिया आलादा जानो हागौ राइट 30,000 20,000 40,000 25,000 एनि एमाउन्ट अफ सालारि नोंथाङा बेखौ बानायनो हागोन खोथाया जाहैबाय बेखौ माबोरै रानगोन जों 40% इनभेस्टमेन्ट 40% नोंनि एक्सपेन्सेस 10% नोंनि फेमिलि 20% नोंनि डिजायारमेन्ट सक बे जाहैबाय 10% बेनि सेभिं 20% जोङो बेखौ राननांगौ हमना लादो नोंनि सालारिया 30,000 सालारिखौ नोङो माबोरै नेगोसिएशन खालामगोन नोंनियाव फैसा फैबाय राइट वे जों माबोरै बाहायनो राननानै बे फैसाखौ नोङो राइट बेयो नोंनि बेयो कनफिउजिंआव फैयो जोङो एकदम खुनु नो मेटार ना फैसाथ' आंना नेक्स्ट मान्थआव फैबाय थायो नो मेटार आं जेरै आंनि गोसो बायदि आं खरसा खालामगोन बेबायदि जोंनियाव दा एक्चुअली बियो मिस्टेक जोंनियाव मोनसे राइट डिसिजन थानांगौ राइट वे थानांगौ राइट मोनसे फर्मुला थानांगौ अब्लासो जोङो बेखौ मोजाङै मेनेजमेन्ट खालामनो थाखाय हागोन राइट मेनेजमेन्टआवबो नोंनियाव आइडिया बारायगोन मेनेजमेन्ट नोंनि माइन्डसेटबो हाबगोन चलो जोङो डाइरेक्ट आं बुंनोसै नोंनि सालारिया 30,000 जानो हागौ नोंनि सालारिया आलादा नाथाय आं 30,000नि बेलायाव बुंनोसै बा 25,000नि बेलायाव आं बुंनोसै एग्जाम्पल 30,000 40% इनभेस्टमेन्ट 40% नोंनि एक्सपेन्सेस 10% नोंनि फेमिलियाव हरनांगौ 20% बेयावहाय नोंनि सक 10% लास्टआव नोंनि सेभिं बे जाहैबाय 20% जागोन बेनिखायनो 30,000 ब्ला 40% खालामब्ला बेसेबां जागोन 40% खालामब्ला बेसेबां जागोन 30,000 12,000 नोङो 12,000खौ इनभेस्टमेन्टआव दोनहर आं बेखौ एसे उनाव बुंना होगोन एसे लास्टआव बुंना होसिगोन आं 12,000 नोंनि इनभेस्टमेन्टआव थानांगोन भाई बेनिफ्राय नोंनि एक्सपेन्सेस 10% ब्ला बेसेबां जागोन 3,000 नोंनाव एक्सपेन्सेस जागोन एक्सपेन्सेसखौ नोङो माबोरै खालामो रिसार्च बायदिसिना
3000 नोङो मासाव एक्सपेन्सेस खालामगोन 12000 नोङो नोंनि इनभेस्टमेन्टआव दोनगोन फेमिलियाव हरगोन 20% 20%आ बेसेबां 20% 30,000 6,000 राइट नोङो न'खराव 6,000 हरगोन ना नोंनि बियो मोनसे थिक खालामना दोनखानाय खुनु माबा जाया बियो गड़बड़ जाया 6,000 नोङो न'आव हरगोन 20% जाबाय बेनिफ्राय नोंनि डिजायरमेन्टआ 10% दंमोन आं 10% ब्ला बेसेबां जागोन 3,000 राइट नोंनि डिजायरमेन्ट आं लुगैयो नोङो एसेबां खस्थ' खालामदों एसेबां माबा खालामदों साक नो कन्फ्यूजिं नो डाउट नोङो एकदम नोङो बाहायना नोङो इन्जय खालाम नोङो जा गाननो लुगैदों बेखौ गान नाथाय लिमिटनि गेजेराव 10%नि गेजेराव नों गाननांगोन 10%नि गेजेराव नोङो पार्टि खालामनांगोन बेनिखायनो 10% जाबाय 3,000 नोङो नोंनि लुगैनायखौ फिलआप खालामगोन लास्टआव सेभिंआ बेसेबां 20% 20%आ बेसेबां जागोन 6,000 खौ नोङो सेभिं खालामगोन आरो सेभिंनि बाथ्राखौबो आं एसे उनाव बुंनो हासिगोन बियो नोंनि मानि नेगोसिएशन फर्मुला जानांगोन मा 40% 10% 20% 10% and 20% बुजिना बुजाखै बियो नोंनि लिरनानै दोननाय मोनसे फर्मुला जानांगोन दाना आङो बुंदोंमोन ना इनभेस्टमेन्टखौथ' खालामगोन बबेयाव इनभेस्टमेन्ट खालामगोन भाई बबेयाव इनभेस्टमेन्ट खालामो इनभेस्टमेन्टनि फैसाखौथ' 12,000 जोङो थिनानै दोनदों 40% जाबाय नोंनि सालारि 30,000 नालाय बबेयाव खालामगोन बेनि फर्मुलाया एसे आलादा जाबावगोनलाय नोङो मोनसे जायगायावनो इनभेस्टमेन्ट खालामनो दोनजोबनो थाखाय माब्लाबा हाया बियो रिस्कि खामानि बेनिखायनो जों बेखौ डाइभारसिफाइ खालामनांगौ माबोरै डाइभारसिफाइ खालामनांगौ नोंनियाव 12,000 दङ राइट 12,000 खौ नोङो खालामनो हागोन आंनि फर्मुलाया जाहैबाय 10 10 and 20 10% 10% and 20% बबेयाव बेखौ जों मिथिगोन नोङो गल्ड ETF खालामगोन गल्ड ETF आव 10% बा बेसेबां 1200 राइट 1200 नोङो मान्थलि हार मान्थ नोङो इनभेस्ट खालामबाय थागोन नोंनि सालारियाथ' फैबाय थाखागोन जेरै आं रानदों 12,000 गोग्लैयोमोन 1200 हिसाबै ना 1200 हिसाबै गल्डआव नोङो इनभेस्ट खालामबाय थागोन मान्थलि थांबाय थागोन नोंना SIP हिसाबै सिस्टेमेटिक इनस्टलमेन्ट प्लेन बियो 10%आ बेसेबां बबेयाव थांगोन स्टक मार्केटआव थांगोन स्टक मार्केटआ गुबुन स्टक मार्केटनि गोबां नलेज नोङो लाग्रोनांगोन बिनि थाखाय स्टक मार्केटआव थांगोन आरो लास्ट मिउचुवेल फान्डआव थांगोन मिउचुवेल फान्डआव नोङो 20% खौ बाहायहैगोन अब्ला बेसेबां जागोन 1200 ETF आवबो माबायाव स्टक मार्केटआवबो 1200 जागोन मिउचुवेल फान्डआव जोंनाव 2400 जायोना राइट बेबायदि नों केलकुलेट खालामनानै नोङो इनभेस्टमेन्ट प्लेनखौ खालामनांगोन बिनि थाखाय जोङो आलादा मोनसे भिडिअ लानो हायो बे गोलाव जागोन बेनिखायनो आङो दहाय जेरै बुंदोंमोन सेभिंआव बेसेबां आग्लायदोंमोन जोंनाव 30,000 6,000 सेभिंखौ जोङो माबोरै खालामगोन सेभिंनि फर्मुलायाबो आलादा ना सेभिंनि नामखौ बुंनो हागोन इमारजेन्सि फान्डबो बुंनो हागोन सेभिं बुंनो हागोन इमारजेन्सि फान्ड बुंनो हागोन नो कन्फ्यूजन बेयो एखेयानो स' दाना खोथाया जाहैबाय नोंनाव 6,000 जादों मान्थलि नोंनाव 6,000 थायो सेभिं दा बेखौ नों इनभेस्टमेन्ट सेभिं माबोरै खालामगोन सेभिंआ बेंकआव दोनबाथाय जाम्बानि खामानि जागोन जाय सेभिंखौ ओरैबायदि बुंनो हायो जाय जायगायाव जों इनभेस्ट खालामोब्ला अट'मेटिक जेब्लानो इम्पर्टेन्ट नोङो गोनांथि जायो फैसानि अब्लानो बेखौ जों दिहुननो थाखाय हायो बेबायदि जायगायाव इनभेस्टमेन्ट जागोन बेबो राइट फैसाखौथ' जाम्बानि जागोन बियो जोङो बेंक एकाउन्टआव 6,000 थिनानै दोनबाय थायोब्ला बे जाम्बानि खामानि बेनिखायनो जुदि नोंनाव थुलमुल मोनसे लामसाम गिदिर एमाउन्ट दङब्ला बेखौ जोङो FD खालामनो हायो फिक्स्ड डिप'जिटआव जों दोननो थाखाय हायो बियो 7% आजिखालि 8% 8.5% खालि इन्ट्रेस्ट होसै पार इयार ना पार एनिम बेखायनो जोङो FD आव खालामनो थाखाय हायो नङाब्ला डेट मिउचुवेल फान्ड FD निफ्राय साबसिन डेट मिउचुवेल फान्डआव दोननो हायो आजिखालि गोबां ओंखारबाय बन्डआव दोननो हायो जेरै स्टेबल इनकाम स्टेबल मानि गोबांथार जोंनियाव अपसन फैसै जाय जायगायाव दोनोब्ला जोङो इमिडियेटलि ना विदिन 24 आवार्स or 12 आवार्स नोंनियाव फैसाया सफैयो दा जों बेबायदि जायगायावहाय जोङो नोंनि सेभिंखौ खालामनांगौ आरोखि बियो नोंनि इमारजेन्सि फान्ड जागोन जोङो फैसाखौ ओरैनो जानला मोनला गारनाङा बेखायनो
आंनि थाखाय बे भिडिअआ ओरैबायदि इम्परटेन्ट कि बयबो आं मिथिगौ कि गोबां मानसिफ्रा बेबायदि फर्मुला खुनु गैया आङो लुगैयो नोंथाङा नोंनि लिमिट बायदियै 3000खौ नोङो बबेयाव खरस खालामोखा बेसेबां जायो जा बेसेबां गाननो गान नाथाय लिमिटआव ना न'खराव हरनांगोन न'खराव बेसेबां हरनांगोन 6000 जादोंमोन ना 20% हिसाबै 6000खौ नोङो खुनु नोंनियाव लालस गैया सेलफिस गैया होनबा नों न'आव खाथाक हरखानांगोन दा बियो नोंनि केलकुलेसन जागोन माने थाखागोन आरोखि नो मेटार नोंनि फैसाया जेरावबो थाङा नोंनि फैसाया जेरावबो खरसा जाया बियो नोंनि केलकुलेसन जायोब्ला राइट वेजों राइट डिसिसनजों नोङो एक्चुअलि मेनेजमेन्ट जाजोबगोन जेब्ला नोङो मेनेजमेन्ट जागोन अब्ला नोङो मिथिगोन बेसेबां इम्परटेन्ट बियो राइट थेंक इउ सो माच